Hello everyone, welcome back my channel. जोंहा दिनै रायजोआव थान फुजा दङ नालाय बेयावनो आङो दायो थांनो रेडि जाहांबाय आरोना बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लानाय जाबाय। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। ओमफ्राय जायफोरा गोदान अननानै साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय। बेनिफ्राय लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरोना। स' दायो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअ माबायदि जायो आरोना। मा? अबाव दं मेथाइ? मेथाइ गैया मामा? अहा? थांलाय इयो बार हाबबाय मैयानिसो सेमथा जाबाय खोमा। सेमथा जाबाय खोमा। दे जानाय। नों मा जादो? हा? खोलानिफ्राय फैजोब्बाय दां ना? नै जोंहा दायो न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना थानसालियाव थांनो। इनिफ्राय आङो बिजावजालिखौ नेबाय दोङो दाबो ओंखारबोनो रोङा। ओइयावनो जादों आरोना फुजाया जोंहानिया। दासो ओंखारबोजोब्बाय फालो फालो। एथ' गोबाव मोनफैबाय नै मोनफैबाय। गासै रायजो राजाफोरा लोगोसे नेहाथारि आफादगिरिया जोंनि बे थान फोरबोनि ओइ दालि जल जागोन ना नोंना? Apa mobil lah? Saya nomor besar tentang nih sih tora. Nih saya bilang, kamera siang lah nih. Apa sih nih? Asal namanya nih. Nih, itu nih. Kan aku mandar lah. Ini masih nih dah. Sengai nomor pilih. Dari kena. Sengai dari nomor pilih. Kena, kamera kamu nih. Kalau nomor pilih merah na, video kang nih ya, yang na, kan tunai jabai.